मा जागोन बे मेथाइआ नायनि र' बरिया जागोन बायदि मोनबाय आं जा खुदै गबाय खुदै गबाय दे आं लोगोफोर गोख्रै नायनानै जानोसै आङो खिन्थु मा बुस्थु पेकिं खालामनानै हरखो आं मिथिया आं लाबोनाय नङा आरोना बियो ओमफ्राय हांनासो लाबोदोंमोन आं नोंनो गिफ्ट मोनसे हरगोन होननानै ओमफ्राय मा गिफ्ट हरदों आं मिथिया नायनि र' लोगोफोर आइदै बरिया बुस्थु दै जानोसै लोगोफोर दै केक आंनि फेभरेट बिराद मोजां मोनो आं बेखौ हाननो रोंबावलासो दानिया